खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे साननैसो सिगांनि सानाव जे बे समाव साद' बारग' एनडिबिफोरखौ भुटान जेलनिफ्राय भुटान जोबथेसालिनिफ्राय बिटिआर सोरखारनि गोख्रों नोजोर होनायजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों बे समाव आसाम सोरखार आरो हादर थामहिनबा भारत सोरखारनि जे बिथोन बायदियै बे समाव उदां खालामबाय थामहिनबा उदां अख्रांसिम लाबोनो हाबाय आरो बे समाव बारग' एनडिबि बिथांमोना न' फारसे सफैनो हाबाय थारैनो बे बर' माहारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि बे मोनसे जाफुंसारनाय होननानै जों बुंनांगौ जे बे समाव हादोरनि बा गुबुन हादोराव जोबथेसालियाव थानाय साद' बारग' एनडिबिखौ बे समाव बिटिआर सोरखारनि गोख्रों नोजोर होनायजों बे समाव लाबोनो हाबाय थामहिनबा हादर फारसे लाबोनो हानाया मोनसे देरहासारनाय होननानै बुंनांगोन आरो बे समावनो बे भुटाननि अनगायैबो गुबुन हादोराव सासेबाव दैदेनगिरि थामहिनबा बारग' एनडिबिआ जोबथेसालियाव जोबजानाय दं नेपालनि जेलाव बा जोबथेसालियाव बे समाव बारग' एनडिबि सासे जोबजानानै दं आरो बेनि सायाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो नैबे भुटान जेलाव जेरै जोबथेसालियाव थानायखौ जेरै बख'नाय जादों थामहिनबा बे समाव उदां फारसे लाबोनाय जादों थिग बेबायदिनो बावैसो साननि उनावनो नेपालाव जोबथेसालियाव थानाय सासे बर' लाइमोनखौबो बे समाव उदां अख्रांसिम लाबोनायनि थाखाय खामानिया सोलिबाय थादों होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ सासे नेपालाव दं होननानै मिथिनानै जोङो थांनाय बोसोराव नैबे बोसोरनिनो गिबि बाहागोआव जोंनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथां आरो एमसिएलए माधव सेट्रि बिथांखौ दैथायहरदोंमोन आरो बिथांमोना बिथांखौ थांनानै लोगो हमनानै फैदों नेपालनि जेलाव दङ बिथाङाबो खम समनि गेजेरावनो रिलिज जागोन बे जि मोनसे जेलनि नेमखान्थि बेजोंनो रिलिज जागोन बेनिखायनो बे समखिनिखौ बिथांखौ नेहोनानै बरननानै लाना फैनाय जागोन बिथाङा बुंथिदों जे बेनि सिगाङाव थामहिनबा बावैसो सान बा बोसोरनैसो सिगाङाव बे समाव बिटिआरनि दैदेननायाव बा बिटिआर सोरखारनि दैदेननायाव आसामनि एमएलए बिथां लरेन्स इस्लारि आरो माधव सेट्रि एमसिएलए माधव सेट्रि मोनसे बे हानजाया नेपाल फारसे दावबायदोंमोन आरो नेपाल फारसे दावबायनानै बारग' एनडिबि सासे जे जोबथेसालियाव थानाय नेपाल जेलाव थानाय बेखौ खौरां लाहैदों आरो खौरां लाहैनाय हाबाखौबो बिटिआर सोरखारनिफ्राय मावनायखौ नुनो मोनदों थारैनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ फारफ्रोमबो बिथिङाव बे समाव जौगाथायखौ लानानै जे बारग' एनडिबिफोरनि जेंना सुफुंनायनि थाखाय गोख्रों राहा लाबाय थानायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ खुंथाय गोहोआव थानानै बे समाव साफ्रोमबो थाखोनि बा मोनफ्रोमबो आयदानि सायाव बिथाङा नायबिजिरदों आरो नायबिजिरनानै हाबाफोरखौ जेरै खोथा होदों थिग बेबायदिनो मावफुंनायनि थाखाय राहा लाबाय थानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो भुटान जेलनि जे बारग' साद' एनडिबिफोरखौ बे समाव उदां अख्रां फारसे लाबोनाय बायदिनो थिग बेबायदिनो नेपाल जेलाव थानाय सासे बारग' एनडिबिखौबो लाबोनायनि थाखाय बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बे समाव नोंथांमोननो बिथाङा बुंनाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों गोबाव बोसोरनिफ्रायनो बारग' एनडिबिनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे भुटानाव माखासे मानसिफोर दङ जेलाव बेखौ बरननांगौ आरो बेखौ लानानै मालाबा दिल्लीयाव मालाबा स्टेट गभर्नमेन्टजों सावरायबाय थानाय जादोंमोन आरो बे खामानिया आवगायहां फासयहां जाना दङमोन नाथाय गेजेर ससेयाव बिथांमोननि माखासे अफिसियेलफोरजों जोङो सावरायदों जोबोद सिरियासनो सावरायदों आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो मेसेज होदों दा बे हिसाबै जोङो सावरायबाय थानानै मैया मोनाबिलियाव बिथांमोना जोंनि साद' एनडिबिनि बारग' सोद्रोमाफोर बिथांमोनखौ बेवहाय लानानै फैनाय जादों आरो बिथांमोनखौ दिनै गुवाहाटियाव लांदों माखासे फर्मेलिटिस दङ पुलिसनि जिहेतु बिथांमोना एनडिबिजों डाइरेक्ट आरो डाइरेक्ट एबा इनडाइरेक्ट जड़ित दङमोन दा बिनि थाखायनो बिथांमोननि सायाव माबाफोर केस दङ नामा मा दङब्ला बेखौ बिजिरनानै बिथांमोनखौ न'आव हगार हरगोन आरो बिथांमोना जिहेतु बारग' एनडिबिजों ग्रुपजों सोमोन्दो दङमोन निस्सय आं सान्दों बिथांमोना रिहेबिलिटेसनबो मोनगोन आरो बिथांमोननि
रिटार्न फैनायाव जों बयबो गोजोननाय मोनदों आरो बिसेस करि बिथांमोननि न'खर जायफ्रानोखि मोनसे गोनो गोथो साननायाव दङमोन जे बिथांमोना माबायदि अबस्थायाव दङ दिनै बिथांमोनखौ मोजां देहा आरो मोजां गोसोयै मोनफिननानै न'खरा जोबोद हयथ' गोजोनगोन आङो बिथांमोननि न'खरनिसिम आरो बे 6 जन सा 6 जोंहा जायफोर सोद्रोमा रिटार्न फैबाय बिथांमोनखौबो आङो आंनि अननायखौ बावहरदों बेनि अनगायै आरो गुबुन हादराव दंबावो नामा सार बिनि अनगायै सासे नेपालाव दं होननानै मिथिनानै जोङो थांनाय बोसोराव नैबे बोसोरनिनो गिबि बाहागोआव जोंनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथां आरो एमसिएलए माधव सेट्रि बिथांखौ दैथायहरदोंमोन आरो बिथांमोना बिथांखौ थांनानै लोगो हमनानै फैदों नेपालनि जेलाव दङ बिथाङाबो खम समनि गेजेरावनो रिलिज जागोन बे जि मोनसे जेलनि नेमखान्थि बेजोंनो रिलिज जागोन बेनिखायनो बे समखिनिखौ बिथांखौ नेहोनानै बरननानै लाना फैनाय जागोन बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6038171919 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन